खुलुमबाय रायजोफोर आंनि नामा खनाय इस्लारि आनिपुर बाथाबारि गामि चिरां जिल्ला खाना रेनिखाथा आंनि फिसालाया दस्रायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन बे खामानि मावनो थांनायाव खुलुमबाय रायजोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाथायनि सायावहाय बे भिडिअखौ KBRA कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनि थ्रुयैहाय लाबोनाय जादों। आङो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनि जेनेरेल सेक्रेटारि। दा नोंथांमोनहा बे सिगांनि सुंद' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जाथाया मा जादों। दुखुनांथाव सासे बर' बिमाया गावनि फिसाला गोमानायनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव हांख्रायहरदों जे बबेबाफोर जायगायाव गावनि बे फिसालाखौ नुसनबायोब्ला जाहाथे नोंथांमोनहा हमथानानै दोनोब्ला आङो स्क्रिनाव जे कन्टेक्ट नाम्बार होदों बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा अननानै फोरमायहरो आरो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों KBRA आफादनि थ्रुयैहाय बा आंनि इउटुब चेनेल बा आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों नोंथांमोनहा प्लिज जेरावखि नुवा मानो हमथानानै दोन आरो आंनिसिमबो कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो KBRA आफादनि हेल्पलाइन नाम्बार माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बेनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोननि नाम्बारखौ आं होफानाय जागोन आरो लोगोसे न'खरनि नाम्बारखौ आं बे भिडिअआव होफानाय जागोन। नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो हमथानानै दोनबानो जाबाय आरो आङो गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनो सानदों नोंथांमोनहा प्लिज बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बे गोमानाय फंबायखौ मोनफिननो हायो नङा होमबा नोंथांमोननि बे भिडिअ शेयार खालामनायनि गेजेरजों। दा जोङो मानसिखौथ' डाइरेक्टलि नागिरनानै मोननांगौ गोब्राब बेनिखायनो जोङो ससियेल मिडियानि थ्रुयैहाय बा ससियेल मिडियानि मददजों जोङो मोनफिननायनि असिलायै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथां रायजो राजाफोरनि गेजेरावहाय। दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो बिथांनि जे बिमाया खावलायदों रायजो राजाफोरखौ बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरो आं बे भिडिअखौ दिन्थिनायनि सिगां आङो बे जाय सुबुङा गोमादों आं बेनि फारसे नोंथांमोननो एसे डिटेल खोन्थाहरनो सानदों। बियो खामानि मावनो होननानै कर्नाटकायाव फैदोंमोन नङा होमबा कर्नाटका स्टेटआवहाय। दा कर्नाटका स्टेटनिनो आरसिकेरे होननाय जायगायाव खामानि मावदोंमोन। आंनि हिसाबाव बियो हासन डिस्ट्रिक्ट बायदि मोनदों आङो। बेवहाय खामानि मावहैदोंमोन बेनिफ्राय ट्रेनावनो एसे बोरैबा जाबोदों होननानै बुंदों। दा साननैसो खामानि मावनानै मैया थांनाय 29 मे 2025 मोनानि 11:11 हरनि 11:00 बियो माने एसे बेनि माइन्डआ बा ब्रेना बोरैबा जानानै बियो बै खामानि मावनाय जायगानिफ्राय लोगोफोरखौ नागारनानै खारलांबाय आरोखि। लोगोफ्रा हमथानो हायाखै होननानै बुंदों। दा बबे जायगायाव दंहैयो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेनिखायनो नोंथांमोनहा अननानै प्लिज बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बे गोमानाय फंबायखौ मोनफिननो हायो नङा होमबा जोंनिनो बर' माहारिनि। दा आङो बिनि मुं आरो बिनि एड्रेसखौ नोंथांमोननो सुंद'यै फोरमायहरनो सानदों। बे गोमानाय सुबुंनि मुङानो जाहैबाय खोरोमदाव इस्लारि 30 years old 30 बोसोर बैसो जाबाय नोंथांमोन। बेनिफ्राय केयार अफ रुफिराम इस्लारि बियो केयार अफ नङा होमबा भिलेज रानिपुर बाथाबारि पिअ रानिपुर PS रनिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां सिडली आसाम पिनक'डआ 783375 नोंथांमोन। दा नोंथांमोन जोबोद दुखुनांथाव बे जाथाया दिनै बेल' नङा गोबांबार जाबोबाय। दा बेनिखायनो जों सांग्राङै थानांगौ आरो जोङो बयबो मदद खालामलायनांगौ जाहाथे जेरावखि नुवा मानो जोङो बे गोमानाय सुबुं खोरोमदाव इस्लारि बेखौ जाहाथे जोङो हमथानानै लाखिनो हायो एबा मोननो हायो। नोंथांमोनहा बे स्क्रिनाव होनाय नाम्बारफोरावहाय जेरावखि नुसना मानो नुसनबायोब्ला बा मोनोब्ला हमथानानै दोन आरो बिनिफ्राय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा थाबैनो कन्टेक्ट खालामनानै जोंनिसिम फोरमायहरनो हागोन बा न'खरनिसिम नोंथांमोन। आं बेखौनो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय। दे बिदिब्ला बे न'खरनिफ्राय बानायनानै हरनाय बिमानि जे आर'ज गाबदों बिमाया जोंनि बर' बिमाया गावनि फिसाला गोमानायावहाय बे सुंद' भिडिअ बानायना हरनायखौ बिदिब्ला फारियै नायलांदिनि नोंथांमोन। खुलुमबाय रायजोफोर आंनि नामा खनाय इस्लारि आनिपुर बाथाबारि गामि चिरां जिल्ला खाना रेनिखाथा आंनि फिसालाया दस्रायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। बे खामानि मावनो थांनायाव ट्रेनाव मारै जालांखो बे जालांनानै थांनायनि समावनो साननै ना बेसेबां खामानि मावनानै हरनि 11:00 दिनै थांनाय हरनि 11:00
रुमनिफ्राय खारलांदोंनो लोगोफ्रा रावबो हमथानानै लाखिनो हायाखै जेबो मिन्थिया जाहैदों दा आं बेखौनो फिसाखौ बिदि भिडिअ हगारनानै सोरबाफ्रा हमनानै दोनोबा बिराद मोजां मोनगौमोन होननानै आं दा भिडिअ खालामनानै हगारनाय जादों अबस्थायानो सोलिया बेमारि गथ' मावरिया सासे दं बेखौनो जेबो खामानि गैला आं थांजायो दस्रायाव होननानै थांदोंमोन दा फिसाया मा जाहैखो आं बेखौ जेबो मिन्थिनो रोंला अननानै फिसाफ्रा मोननोबा हमनानै दोन बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै खिथाहर आरो बे हमनानै दोनग्रा मानसिफोरखौबो आं एसे बान्था होनाय जागोन दाबोर अननानै मोनोबा